आब'नि माइनाव सब दख'ना स्ट'राव जोङो दा मोनफैबाय। ओमफ्राय बिनि लकेसना जाहैबाय ओरैजाय बिशाल मेगा मार्ट दङ आरो बेनि ओरै सोनाब फारसे फैनानै एसे सा फारसे फैनानै नैबे आब'नि दखानखौ मोनफैगोन आरो दा आब'नि दखानाव जों दा हाबनोसै नायलांबाय थादो आरो लोगोफोर नै दा नै दा आब'आ बेनो आब'खौ सिनायखायो आरो ना आब'आ माने इउटुब चेनेल दंखायो। दा आब'खौ इउटुब चेनेलाव माने गोसो गोथारै बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय आरो दा बयबो नायनानै हो बे आगैमोननि चेनेलावबो बयबो सापर्ट खालाय गोदान दख'नाखौ देखायनानै दा आब'आ दुर्गा फुजानि अफार होदोंनो दा जों बेखौ मिथिना लानोसै आरो आब'नि सिगाङाव 24 तारिख औ सानबेसे होनो हाबावगोन दा 30 तारिखसिम होबावगोन आरो ना आब'आ दख'ना अफारखौ ना दा नै आब'आ जोंनो गिबियावनो फार्स्ट टाइम नैबे दख'नाखौ दिन्थिजेनबाय आरो आंनि चेनेलावबो होआखै रावनावबो होआखै नै नोंसिनाव देखायबाय थारमाने बे दख'ना सफैनाया बारा गोबाव जायाखै आरो आब'आ जोंनियावनो फार्स्ट देखायबाय दख'नानि नामा बाटारफ्लाइ होनदों बाटारफ्लाइ नायना लादो नै लोगोफोर माबायदि साइज नुखो बिनि दामा 3,500 फिक्स रेटआव आरो माबामोन डिसकाउन्ट दं आरो लोगोफोर बियो फिक्स रेटआव माने बियो 3,500 फानदोंमोन आरो आब'आ आगोलाव ओमफ्राय दायो 12,500 नि मोनदों आरो दा 2,500 डिसकाउन्ट होदों आरो दुर्गा फुजानि मुङै आरो ना माने लोगोफोर नोंथांमोना बबे कालारखौ फसायो लानो हागोन आरो ना ओमफ्राय नै कालारा आलाग आलाग दङ आरो माने गुबुन गुबुन दङ ओमफ्राय दा डिजाइनखौ नायना लादो आरो ना लोगोफोर बियो बाटारफ्लाइनिनो बे कालारा माने दख'नाया नायना लानो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा आब'नियाव माने गोबां माने दख'ना मोजां मोजां सफैनाय दंबावो आरो ना दा आब'आ फारि फारि दिन्थिलांनो नाजागासिनो माने ना दखाना मैया रेट सोलायदों नालाय सिगां जायाखै दाबो आङो जाबजोबनो हायाखै रेटखौ एसे फिसाद्राय मोननानै सिगांनिखौ गोदान लादों आरो ओमफ्राय नै फाट जुरियानो अफारा मा दख'ना होनदों आब'आ जुरि पार्टनि ना ओरैनो 17,000 मोन 17,000 औ 17,000 मोन बेखौ आङो 15,000 वाव लोगोफोर नै 17,000 निनो नैबे दख'नाया बिराद मोजां लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फसायदोंबा लांफैनो हागोन आरो आब' माइनाव दख'ना स्ट'राव दा जों दा नै डिजाइन मोनसेल' नायबाय आरो माने कालारा माने गुबुन गुबुन दङ आरो ना दं लोगोफोर नोंसोर माखौ लानो गोसो गाव गाव गोसोजों चुज खालामनानै लांफैदो आरो नै बियो ना मुलिफ्रि केसा पार्ट बियो बे दख'नाया गोदान सफैजोबनाय ना आब' रावबो नुवाखै दखानाव फैदोंबाबो मैया मोनायावसो हाबनाय नो लोगोफोर नै मैया मोनायाव हाबनाय नो लोगोफोर नैबे दख'ना माबाया साद्रिया अनलि जोमग्रा साद्रि मणिपुरि जोमग्रा 3,500 ना अनलि जोमग्रा डाइरेक्ट डिसकाउन्ट खा बियो लायोब्ला माने आब'आ डिसकाउन्ट खालामना होबावगोन आरो ना 500 मोन नालाय बेनि फिक्स दाम लोगोफोर एसे डिसकाउन्ट मोनगोन नोंथांमोना दुर्गा फुजानि अफार हिसाबै नैबो गोदान फैनाय नो लोगोफोर नै नायना लादो मणिपुरि दख'ना आरो बे 550 नि साद्रिया मोजांथ' ना लिहुआनो बियो मोजाङानो नोंथांमोना गावनि गोसो बादि चुज खालामनानै लांफैनो हागोन आरो मोजां मोजां सफैदों नै दा दख'ना आरो साद्रिफोरा दुर्गा फुजानि मुङाव अफार हगारदों आरो ना आब'आ नैबे 4,800 नैबेनि प्राइसआ जाहैबाय 6,500 मोन आरो ना ओमफ्राय दा बेखौ 4,800 प्राइसआव माने डिसकाउन्ट होदों आरो ना आब'आ नोंथांमोना जायफोरा लानो गोसो जादोंमोन दुर्गा फुजानि मुङाव बे आब'नि दख'ना माइनाव स्ट'राव फैनानै लांफैनो हागोन आरो ना हार्ट दख'ना नै माने गुबुन गुबुन रोखोमनि कालारफोर दं आरो ना बिसोर बे दख'नाखौ मा होनो दा बिदन ना माइदि गोनां आगर गुबै ना ओमफ्राय नै गोबां रोखोमनि दख'ना दं आरो बाव माइदि आगर ओमफ्राय माथाबो होनना बेखौनो आगर गुबै दख'ना जोबोद समायना मोनखायो आगर गुबै दख'नाखौ जोंनि बर'नि मानसिनि आखाइजों दानाय आरोना बे लोगोफोर
एकदम लकेलनि ओमफ्राय नै गोबां रोखोमनि दख'नाफोर मोननो हागोन आरो ना नै नायना लादो लोगोफोरनो बायदि बायदि कालार दं गोबां रोखोमनि गस्ला आर'नाइनि 42 ना 42 साइज 4,500 होनबाथाय बिराद मुंदांखाखा आरो बियो बर'फोरनि गोदोनि बर'नि दखानाव बायबा जों अरिजिनेलखौनो मोनो आरो दा नै नायना लानो हागोन लोगोफोरनो नै बेयो जाबाय कटननि माने आर'नाइ बियो गाननो मोजां आरो ना गरम बोथोरावबाबो माने थान्दा जायो आरो दखानाव सोब गासिखौबो अरिजिनेल मोनजोबगोन आरो बिराद मोजां मोजां ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ओमफ्राय आं अफार होबाय थादोंमोन ना बेखौ 2,500 होदोंमोन ना बेनो आरो गासिबो दाखालि आब'नि भिडिअखौ जाय नायदों बे नुखाबाय जानांगौ नैबे दोननायखौ दाखालि अफार होदों आरो 2000 होदों ना आब' 2000 मोनलांगोन आरो बेखौ लांफैनो हागोन गोसो बायदि बासिनानै दख'ना नायै दख'ना माने आलादा आलादा माने गुबुन गुबुन रोखोमनि दाम आरो लोगोफोर नोंथांमोना जायखौ फसायदों बेखौ दाम खालामनानै मिलायनानै लांब्लानो जाबाय आरो दा आब'आ माने दुर्गा फुजानि मुङाव माने डिसकाउन्ट होगासिनो 30 तारिखसिम होगोन जाहैबाय आरो ना आब'आ ना आब' नैबे जाहैबाय इन्जिनि अरिजिनेल आर'नाइ हाबानि इन्जिनि आर'नाइया बिराद गोनांथि आरो हौवा गोदाननि खर'आव खावखानाय इन्जिनि आर'नाइ 1500 थाखा अनलि 1500 लोगोफोरनो अरिजिनेल इन्जि आखाइजों ओमफ्राय नै कालारफ्रा गुबुन गुबुन दङ आरो ना लोगोफोरनो जायफोरा अबे कालारखौ फसायो बासिनानै लांनो हागोन आरो ओमफ्राय आब' बै दख'नाखौ मा होनोमोनलाय नैबे इल' कालारनिया आराय हाजाराव होगोन ना 3,500निखौ 2,500 होदों बिराद मोजां डिसकाउन्ट दं बिराद 3,000निखौ 2,500 होदों 27 ओमफ्राय सबसे हाइ दख'नाया अबे आब' खिन्थानो हागोन ना हाइ दख'नाया नैबे मुगानि ना बै गुफुर व्हाइट कालारा बेखौ बरनाखैना आब' बरनायलाय जायफोरा दख'ना मोजां गाननो लुबैदोंमोन गोसो जादोंमोन बे बिथांमोना नैबे आब'नि माइनाव स्ट'राव दख'ना स्ट'राव फैनानै बायफैनो हागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नै नायलांफादो आरो नै लोगोफोर मुगानि ना आब' बेखौ ओरैनो मा होनो दख'नाया मुगा जुरि दख'ना मेक्सिमाम बेनि प्राइसआ बेसेबां आब' दा माने लोगोफोरनो दा नै नायना लादो लोगोफोरनो नैबेनि 5,000 मोननो नैबे दख'नाया ओमफ्राय दा बेखौ अफाराव मोनगोन नोंथांमोना 23,000 मोननो हागोन आरो दा बावला लोगोफोर थाबैनो लांफैनांसिगोन अनलि 6 डेजल'सै आरो अफारा दुर्गा फुजानि अफारा जोबथारनोसै 30 तारिखसिम होगोन आरो ना आब' अफारखौ दा नै नायना लादो आरो ना लोगोफोर बिराद गोब्राब आरो लोगोफोर जोबोद मोजां बेबायदि गोल्डेन चान्सआवनो नोंथांमोना लांफैनो बे 32,000 होनो नै लोगोफोर 32,000निखौ 30,000 हरगासिनो नै आब'आ लोगोफोर 2,000 डिसकाउन्ट जागोन आरो लोगोफोर अब्ला बेनोमोन लोगोफोर आब'नि दख'नाफ्रा आरो अनलाइनबो मोनखायो आब' पेमेन्ट खालामग्रोनांगोन सिगाङाव पेमेन्ट खालामग्रोनाङा थारमाने बै इन्सटाग्रामफोरजों बिहरनाय आरो जायफोरा बबे कालारखौ चुज जादों माने अनलाइनजों बिहरनो हागोन आरो ना लानो होननानै बिहरसै ओरैनो रिटार्न खालामफिनदों पेमेन्टखौबो हरा बेनिखायनो एडभान्स पेमेन्ट खालामग्रोब्रा जाय अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन आरो आब'नाव मोजां दख'नाखौ माने जोङो दा नायजोबनो हायासै आरो ना माने गोबां दख'ना दं नालाय जोङो दा नायजोबनाय जायासै लोगोफोर जों दा माखासे खिनिखौ नायबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा फसायदों गोसो जादों गाननो गोसो जादों दुर्गा फुजानि मुङाव दा आब'नि दखानाव फैनानै गोसोबादि बासिनानै लांफैनो हागोन आरो ना मा टाइपनि मा साइजनि कालार एबा रंफोरखौ नांगौ फसायदों बा बेसेबां दामनिखौ नांगौ गावबागाव दामनिखौ माने चुज खालामनानै गावबागाव गोसोबादि लांफैनो हागोन आरो ना नै कालारफोरखौ आरो दामफोरखौ मिलायनानै लांफैनो हागोन आरो ना आरो नोंथांमोना जुदि फैनानै बायफैब्ला आरो माने दा आब'नि बुंनायनिफ्राय आरो डिसकाउन्टखौ एसे मोनबावनो हागौ नोंथांमोना जायफोरा गोसो जादों नै आब'नि माइनाव दख'ना स्ट'र ना आब'नि माइनाव दख'ना स्ट'र जेडि रड ओमफ्राय ओरैजाय लकेसन माबाया जाहैबाय नियार बिशालनि साखाथियाव जेडि रडनि सोनाब फारसे थानायजों आब'नि माइनाव दख'ना स्ट'रा नोंथांमोना जायफोर गोसो जादों गोसोबादि फैनानै बासिनानै लांनो हागोन आरो ना दख'नाखौ गासिबो रोखोमनि दख'नाखौ मोननो हागोन नै इन्दि जिनि ओमफ्राय बिदिनो
गोबां रोखोमनि दख'नानि मुंफोर दं आरोना नै ओमफ्राय साद्रिफोर ओमफ्राय आर'नाइ माथा लकेल आखाइजों दानाय गासिबो मोनजोबगोन आरोना नै बे मास्रास ना मास्रास माइदि नैबेखौ होनो जाहैबाय मास्रास माइदि ओमफ्राय गोसोबादि बासिना लांफैबानो जाबाय आरो लोगो बांद्राय कालार गैथ'आ ना बे मोनसेल' गोबां सेल जादों दां ना बे सिजौ दख'नाया सिजौ दख'नानो अब्ला रायजोफोर नायदो नै दा नै कालारफोरखौ सिजौ दख'ना दायो नामजादा जागासिनो आरो बे जोंनियाव लेटेस्ट मडेल नैबे ब्लेक कालार और नैबे बे दंना नोंथांमोनाबो सोरबा सिजौ दख'ना गाननो माने गोसो जादोंब्ला माने फैनानै लांफैब्लानो जाबाय आरो ना गाननाय बिराद मोजां नुयो आरो रेगे रेगाङाबो फैगोन आरो मा कालारखौ नांगौ नोंथांमोना फैनानै अर्डार हरनो हागोन आरो आब'नाव होमबानो लाबोना होफैगोन अलरेडि थारमाने दाथ' कालारा बे मोननैल' दं आरो ओमफ्राय फैदो अर्डार खालामदो आरो मा कालारखौ नांगौ अब्लानो मोनगोन आरो आब'नायाव गासैखौबो मोनजोबो लोगोफोर गुफुर आरो व्हाइट कालार दं ना बेबो सिजौआनो ना सिजौ दख'ना बेबो सिजौआनो नै व्हाइट कालारनि नै लोगोफोर बेयो नायना लादो ए सिजौ नङा ए बे आलदा ना बे नङानो दा नै नायना लादो लोगोफोर सिजौ दख'नाखौ नैबेसो बिराद मोजां नैबे मोजांथ' कालारा फसायो आरो बे लफाय दानि गोदान ना बेबो ओमफ्राय आब' बेनि प्राइसआ बेसेबां जागोन नैबे 4000 ना ओमफ्राय नैबे सिजौ 35 ओमफ्राय नैबे सिजौ दख'नायालाय बेसेबां जागोन सिजौआबो बिदिनो ना सिजौनि माने सिजौ दख'नानि प्राइसआ जाहैबाय माने 4000 आरो ओमफ्राय दा आब'आ 3500आव हरदों जाहैबाय आरो ना जायफोर सिजौ दख'ना गाननो गोसो जादोंमोन बे बिथांमोना आब'नि माइनाव दख'ना स्ट'राव फैनानै लांफैब्लानो जाबाय आरो लोगोफोर कालारा मोजां मोजां दंबावो आरो दा सफैजोबाखै माने दख'नाया सफैबावगोन आरो ना बेनि नामखौ मा होनदों आब' जोमग्रा गोदान मा नाम होनो बेखौ मणिपुरि बिराद मोजां मोजां जोमग्रा दं ओमफ्राय बेनि प्राइसआ आब' 550 जोबोरैनो खम आरो जोबोद मोजांबो नोंथांमोना जुदि फैथारनानै लांफैबा आरो एसे डिसकाउन्टफोर मोननो हाबावगौ ओमफ्राय आरो नैबेनि प्राइसआ बेसेबां जागोन आब' नैबिसोरो आगर गुबै नैबे आगर गुबै आगर आरो लोगोफोर बे 3000निनो लोगोफोर बे गासिबो 3000 ना आब' बे गासिबो 3000नो लोगोफोर ओमफ्राय डिसकाउन्ट दं आरो बेनि गेजेरावबो ना आब' दा नै आब'आ माखासे ब्लाउस दिन्थिनो नागिरदों आब'आ नैबेनि प्राइसआ जाहैबाय लोगोफोर बिनि प्राइसआ जाहैबाय माने आखाइ गोलावबा नोंथांमोना मिथिगोन नायब्लानो जोंथ' नामखौ मिथिया ओमफ्राय बिनि प्राइसआ जाहैबाय 450 ना आब' 450 ओमफ्राय 350 माने गुबुन गुबुन रोखोमनि माने दाम दं आरो ओमफ्राय नैबेसोलाय थारमाने लोगोफोर बेयाव गस्ला गासैबो गुबुन गुबुन रोखोमनि दा नै नायना लादो लोगोफोरनो दा मिलानि डिसकाउन्टआवथ' जोबोरैनो खम लोगोफोर दा नायनानै लांफैनो हागोन जोबोद खमनि माने आब'आ डिसकाउन्ट होदों आरो ना दुर्गा फुजानि मुङाव नोंथांमोना थाबैनो फैनानै लांफैदो आब'नि दखानाव आरो नै 32 दं ना फिसा साइज 32, 36, 34 ओमफ्राय नै लोगोफोर नायना लादो ओमफ्राय बेनि प्राइसआ आब'आ बुंना होदो 280 नो 250 दा आब'नाव माने मैया मोनायावसो माने गोबां रोखोमनि दख'ना आरो जोमग्राफोर सफैना दङ आरो ना ओमफ्राय दा आब'आ जेबो सेटिं खालामनो हाथ'वाखै ओमफ्राय गस्लाया नै खम दामनिफ्राय लानानै माने दाम गोसासिन मोननो हागोन आरो ना ओरैनो खम दामा बेसेबांनिफ्राय आब' 110निफ्राय स्टार्ट होनो लोगो ओमफ्राय हाइ रेटआ जाहैबाय 450 आरो बेनोसै आरो लोगोफोर माबा गस्लानि दामफोरा गोबां रोखोमनि गस्लाफोर मोननो हागोन आरो ना लोगोफोर
दा आब'आथ' जे इउटुब चेनेल दङ आब'नि इउटुब चेनेल नायगिरिफोरखौ आब'आ मा बुंनो सानो? आंनि नायगिरि बिथांमोनखौ आङो अननानै बयबो बे बाबुमोननि चेनेलखौ सापर्ट खालाय बे आगैमोन सानैनिखौ सानैबो मोनसे ना दादा मा होनोमोनलाय चेनेलखौ आयना बड' बेना आयना बड' ओमफ्राय आंना BN बड' अननानै बे आयना बड'खौ बयबो लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालायनानै अननानै बाबुनिखौ आंनि आंगो लोगोफोर आं खावलायहरनाय थाबाय आरोखि बयनावबो बे आंनि जेसेबांनाखि साबसक्राइबारफोर दङ बे बिसोरो अननानै बे आगैमोनावबो खालायनानैबो जाहाथे बाबुमोना डेभेलप जाथों बेखार जायालासे गावबागाव आथिङाव गसंनानै थानो हाथों ओंखायनो अननानै बयबो सापर्ट खालायनानै होनो बाबुनिखौ गोसोआव गोजोननाय थाबाय लोगोफोर बयबो अननानै सापर्ट खालायहरबानो जाबाय बाबुनिखौ आब'निसिम जोबोद गोजोननाय थाबाय आरो जोंनिसिमबो थारमाने आब'नि दखानाव जों दिनै बेबायदि भिडिअ खालामफैबा आब'आ माने जोंनो बेबायदि सुबिदा खाबु होनायनि थाखाय माने आब'निसिम रोजा गोजोननाय थाबाय आरो जादों माने बिसोरो बेखार थायालासिनो फरायनानै साफ्रामबोथ' मानसिया साख्रि मोनाना बेनो माबा मोनसे इनभेस्ट जानानै थानाया मोजां जादों मोजां गोजोननाय थादों आं जेखौबो दे लोगोफोर जों दा आब' माइनाव स्ट'र दख'ना गलायाव जों जेसेबांनाखि दख'ना नायबाय जोङो माने एसेबां बुरजा जों दख'नाखौ नायजोबनाय जायासै जोङो माखासे खिनि नायबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर बबे कालारखौ फसायदों नोंथांमोना गोसोबादि गावबागाव फसायनायखौ लांफैनो हागोन आरो माने ल' प्राइसनिफ्राय लानानै हाई प्राइससिम मोनगोन आरो माने खम दामनिफ्राय लानानै गोजौ माने गोबां दामसिमहालागै माने मोननो हागोन आरो प्राइसखौ माने 450निफ्राय स्टार्टिं 550 रुपिसनिफ्राय माने स्टार्टिं आरो प्राइसआ ओमफ्राय बेनिफ्राय हाई रेट जागोन आरो बिदिनो 30 प्लासनि गोजौआव मोननो हागोन आरो ना नोंथांमोना गोसोबादि जाय दख'नाखौ फसायदों बे दख'नाखौ लानानै माने दामजों मिलायनानै लांनो हागोन आरो लोगोफोर जों दा नोंथांमोना गासिखौबो दिन्थिनो हायाखैब्लाबो नोंथांमोना आब' माइनाव स्ट'रनि दखानाव माने गलायाव फैनानै नोंथांमोना गोसोबादि गावबागाव फसायनानै दामजों मिलायनानै दख'नाखौ लांनो हागोन आरो गोबां रोखोमनि दख'नानि मुंफोर दङ ओमफ्राय जों दा नोंथांमोननो जोङो फारि जोङो दिन्थिजोबनो हायाब्लाबो माखासेखिनि दिन्थिबाय नोंथांमोना फैनानै आब'नि गलायाव फैनानै दख'नाखौ लांफैब्लानो जाबाय आरो दा आब'जों जगाजग खालामनो थाखाय आब'नि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना लानो हागोन आरो नायगिरि बिथांमोना जायफोरा माने आब'जों जगाजग खालामनो गोसो माने दख'नाफोरखौ लानो गोसो दंब्ला आब'जों माने जगाजग खालामनो हागोन आरो ओमफ्राय दा आब'आ गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदोंसै 8638000964 आरो खनसे बुंफिनबावदो आब' 8638000964 आब'आ गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय नोंथांमोन नायगिरि बिथांमोना माने आब'जों जगाजग खालामनो थाखाय नोंथांमोना बे नाम्बारखौ लानानै आब'जों जगाजग खालामब्लानो जाबाय आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय आब'निसिम माने जोंनो बे दख'नानि सोमोन्दै जोंनो दिन्थिनानै होनायनि थाखाय आब'निसिम माने रोजा साबायखर थाबाय आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय बर'नि दख'ना बर' आइजोनि दख'ना फाननायाव माने फैनानै बयबो लैहोर फैनानै माने बर'जों बर' माने हेफाजाब एबा थुलुंगा होफैलायो बेखौनो आङो आंनि आयना बर' चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय आरो जायफोर नायगिरि बिथांमोना बर'नि गाननाय जोमनाय दख'नाखौ माने मोजां मोनो माने गाननांगौ गोनांथि दं नालाय बेखायनो जोंनि बर'नि दखानावनो फैनानै बयबो लैहोर फैनानै बायफैब्लानो जाबाय आरो माने गुबुन हारिनियाव माने बायस्लायस्लाय माने जोंनि हारियानो माने जेब्ला फालांगि खालामबायब्ला दख'नानि अब्ला जोंनि बे बर'नि दख'ना फालांगि खालामनायाव माने बयबो फैनानै जाहाथे आब' माइनाव स्ट'रनि दखानाव फैनानै जाहाथे बयबो फैनानै बायफैयो आब'खौ माने आब'नि गलाखौ माने जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन थुलुंगा खांहोफैयो बेखौनो आङो नायगिरि बिथांनिसिम माने खावलायहरनाय जाबाय आरो लोगोफोर दा बेनोसै आरोना लोगोफोर लकेसनखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ कारिगावनिफ्राय सिदा खोला फारसे फैयोब्ला माने जोंनि क'क्राझार टाउनखौ मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे आब'नि दखान गलानि खाथियाव माने ओरै बिसाल दङ बिसाला माने लामानि सानजा फारसे जायो ओमफ्राय बे बिसालनि ओरै सोनाब सा फारसे माने लामानि सोनाब फारसेनो आब'नि माइनाव दख'ना स्ट'रखौ मोनगोन आरो लोगोफोर अब्ला बेनोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जायफोरा दख'नाखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला लोगोफोर अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनायजों लोगोसे कमेन्ट खालामना गालांदो लोगोफोर साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे कमेन्ट खालामना गालांब्लानो जाबाय आरो लोगोफोर आइनि थाखाय आं बेखौ लांनो थांसिगोन आरोना लोगोफोर दख'नायाथ' दंखायो माने जोंना आइया माने जानला मोनला गानलाबाय थाया आरोना माने पेकेटाव जुना हरसिगोन आरो बेसेबां जाखो ओरैनो प्राइसआ बे आब'
550 मोन 550 दा 550 eh 500 ini apa sih dah lah ini abang nak dokumen store ni Fred